কাৰণে ভিতৰে হিপাই গৈছে যেহেতু আজিৰ দিনটোতেই আমাৰ এই অঞ্চলৰ পৰা আমাৰ এইখন গাঁৱৰ পৰা বাহিৰত চাকৰি কৰা মানুহবিলাককো ইয়াত আহি কিনে অন্তত নিজৰ আপোনজনৰ লগত একেলগে বহি কিনে অন্তৰৰ কথা সুখ দুখৰ কথা আৰু এসাঁজ খুব আনন্দ মনেৰে খাব পাৰিছে গতিকে আজি আলি আই লৃগাংটো অসমৰ অন্যান্য মিচিং জনগোষ্ঠীসমূহৰ লগতে আমাৰ গালি মিগাং গাঁওখনো খুব ধুমধামেৰে উদযাপন কৰিছে আৰু ইয়াতে আমি বিভিন্ন অঞ্চলৰ মানুহকো নিমন্ত্ৰণ কৰিছোঁ তেওঁলোকো আহিছে ইতিমধ্যে খুব ভাল হৈছে আমি যি ধৰণে আশা কৰিছিলোঁ সেই ধৰণে আলহীবিলাকে আমাক ৰেছপণ্ড কৰিছে আহিছে গালি মিগাং গাঁৱৰ আলি আই লৃগাংটো চাবৰ কাৰণেও আহিছে আৰু ইয়াত ৰাইজৰ লগত সুখ দুখৰ খেতি পথাৰৰ কথাও আলোচনা কৰিবৰ কাৰণে আহিছে গতিকে বৰ বেছি নকওঁ খুব ভাল পাইছোঁ সুন্দৰ হৈছে ভাল পাইছোঁ गोजोनथाव खौरां आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ टेक बुस्टाराव प्रोफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा साहस आरो गोहोबो होगोन सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे SSC इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे SSC इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन